failajak chini Tripura Mothani chini Tapu Ashok working president tai chini jaga tongo chini Dasferen chini district member tai chini jotono Tapu Otus College Songrok jaga kabang leader chini BCB chairman borong Dasamjit chini jaga Nettuidulnai chini An Bondono chini Tularam Riang ama haga chini orang jotoni bisin pinyo जों बुबाग्रानि कगनो पिलायनायनि बुबाग्रानि कगनो सालायनायनि बुबाग्रानि जे आदेशना पालन खालामनायनि जों भाग बाहायनो अजागा फायलायजाक आं 29 कृष्णपुर विधानसभानिनो आनि मुं महेन्द्र देबरमा आनि पारा हांगाय बर्मसरा जों साल कलमा बुबाग्रानि कगनो पिलायै बुबाग्रानि सामुंना खायलायै खाते खाते आंनि जे सोरबा केन्डिडेट नै साइमिया चिनि अरन बिसिङाव केबो साइमिया हायपानो बुबाग्रा जे सिडुल खाइ रहका चंगै रहका आबना आं बखरक बम्बई जतनि पावनो बुबाग्रानि तिंगै कक पिरनाय कक सानाय हिनै जों तिनि नरन बसका मा फाइजा ताखौताय बुखक ककाय हासे जों नेता खायनानि हिंगा आंकाय जों आमा हाय बुइहायासो कक गोरोंगिया बुइहायासो मन गिनाय हो गिनाय सर गिनाय हिनै जों आमबो साइमिया हायपानो बुबाग्रानि बिसिंतै जे ग्रेटार जे प्रब्लेम जों आन्दोलन खालाय तमनि बुबाग्रा जे साबो जों आमनो खायनाय बुबाग्रा नों तिनि बाथाग्रा देंखा बाथांनाय बुबाग्रा नों चलिग्रा देंखा जों चलिनाय बुबाग्रानि आदेश अनुसार जों तकुन पालन खाया तामनि हिनबा बुबाग्रा सिन बागै तामनि फायका ब खरकसा राजा राजा तामनि बागै जों तिनि थुइमाया साइमिया खातिफ्रा दखना हामजांमानि बागै आसाके जों खायनो नां आबनो तिसिसा जों शेयार खायलायनाय ताहकताय बुखकजों सिन तिफ्रा सारक जों एडिसि एरियाव तंगो सिन तिफ्रा हानि से बरकसे जों जागा मालिक से ट्रक ट्रक माइनरिटी इंगै थांका मेजरिटी इंगै जों माइनरिटी इंगै थांका माइनरिटी तामो सिनि जनसंख्या कम थांका बरन थाक गोबाङै तंका सहर नायदि बरन हिंगा अंगाय स्कुल कलेज सरक नक हुक जामुं नमुं जतन गाहाम सिनि हिंगा अंगाय तामुंनाय सिनि पेरेन्ट्स रनो हंकाय वाग मासाबाय tog masa bai kira no kaisa bai ama haike riwoi borok bandu ama haibai chini je u tabuk chere rok generation borok education maya hamka pornan sikka maya tongnan chanan kaham krei amani bagai chinti prasa bosong truk truk legoi tong hangai 1.5 বছর আগে চীন ama haike no chin parane takuk chin molsam ayang gongrani bihik besakai bihik no hospital tei phayoi hospital ni bote khaibe kai sapung mai mase ba camping ga maisana ni bagai thangmase mai wase ri phayo camping jibi sak hamnong ni camping mai wase phame pore tairi siri phaliya aka mai te sanmase sikok ni bui thana dai jog sin borok am haingi tong sin borok am ha je birman kalai tongo je mukutang phalai sana phano jaga kaham krei nok tangna phana jaga krei am ha ke biprai kalai tongmani sin borok masaya manangya kabang ma abok pok saiba sabaya जेतिफ्रा हावो चीन जेतिफ्रा सारक खूब जनसंख्या कम बांला हानि बरक फाइचे वासे बुरुं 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 चीन खो अगो 9 मास वैसे बाव बंखाय साल बुरुं बुरुं न तार काटा तैबो फायो ट्रेन तैबो फायो प्लेन तैबो फायो के जेतिफ्रा बांमा नरक अनेक त नुखना त्रिपुरा राज्य के त्रिपुरा हेनचिरिलिया पश्चिम बांग्लासि हिन्दिसु आम हे गोबांमा कक गिरजागै दङ ताइ नुगुबो दङ आमनि बागै ताखौताय बुखकजों जे जों दिनै थांनायाव बनुखना दिनै जे बिसौजित ताखौ बिसौजित हरबो थानाय चाकरि खायो फायर सार्भिस बिनि सामौ निनो हर नाखा निनो अर बोथार पाइनाय बिनो हर नाखा बिनो अर बोथार पाइनाय बिन थानि कोनो वा आमसा करै तिप्रासा करै जाति गत करै बिन चाकरि हरबो थानानछि ब जे समय डिउटी पायै नगो कि फिल फाइ तमफ्रु आजागा बतामनि बोथार जाना नाखाना पर्सनो खूब किरमासिसा जे समय डिउटी पाइ नगो फाइतनि बतामनि लामा कासे बोथार जा साल कथां ब सिकक बुया दाकाय बुया ब आईपीएफ तिबो खाया बीजेपी बो खाया कांग्रेस बो खाया बतामनि बगे बोथार जा एकतन मात्र कारण ब तिप्रासा गनो तिनि वाक तो फुन हाइकाय औ आनसरक जुम जिन बरन बुइ बोथारो आमन बागै जिन बुबागरा आमो सिमिया जिनि जे थांनाय मादा बारिव जिनि बररक सीए बिनिते आंदोलन खाइफ्रो सीए बिनिते कास हुए आंदोलन खाले तंफ्रो आईपीएफ टी बाय बीजेपी ओ जे ताबो आईपीएफ टी बाय बीजेपी ताबो खाइ तने रक चिन तिप्रासा बीजेपी वो बतंगो आईपीएफ टी वो बतंगो मंत्री संगठन गठन चाबाय मान परे सीए बीजेपी आंदोलन खाइ तंथनि तामनि बगै गुली कगजाक साबो अदारी देश अरन कोनो अधिकार करे अदार माया सारा बर कगै माया थाम कगजाक तंखना बेले मेन रुट कगजाकै एम्बुलेंस बेतला हामासि सिले कल बै बहको सुकाक जागो लाथा बै सुकाक जागो साबनि पावर बाय आमते खाइजाक
আজারা চিন ত্রিপুরা সরব বুদ্ধি উইনা আইপিএফ ত্রিপুরা মন্ত্রী যাও চিন ত্রিপুরা সরব বুদ্ধি উইনা বিজেপি সরকার যাও চিন ত্রিপুরা সাবু থাজা কম্পর বড় বড় কমাই দं বজা কমাই দं তাকক তাই বুখক দं তাবো তামনি বড় বুট থানাই তাবো তামনি বড় বুট থানাই যে সময় ত্রিপুরা লেন হিनै সাनै দंगो চিন ত্রিপুরা সাবো সদর নর যতন বুদ্ধি বহকানা তাবো ত্রিপুরা লেন বাগै তাম কক্তি সাইमै যে জায়গা সুনীল देवधर साका रेवती चिनी एनसी सरनो एनसीजी कभी भी त्रिपुरा लैंड नहीं होगा कभी भी त्रिपुरा लैंड नहीं होगा हिंदानी बीजेपी बैताम निजुनु बरक जदि त्रिपुरा सान बागै फाइटार हंकाय जदि त्रिपुरा लैंड सान हंकाय दिनै बुबागरान लगी चीन लगी वो दफन लगी वो चीन लगी तंफाय कामो दिनै तामनि बागै गरै बरक सीट बरक ओ जे सीट हामजोंमा बागै रां हामजोंमा बागै नों हां त्रिपुरा सरनो जतन फालखि बायका आमनि बागैनो बुबागरा जे समय कांग्रेसनि प्रेसिडेंट तमनि निजिनि जातिनि बागै कक सामनि निजिनि बाग दफानि बागै कक सामनि निजिनि संविधान बिसिंग अधिकारनि बागै कक साइतमनि साइमायन बागैनो ब दिनै जत्त आन्चलिनो थुम्बुनो त्रिपुरा मथा पार्टी हिमखायो ताखोक्ताय बुखोक्चं बिनि पलिटिक्स खान्यानि शक गरै पार्टी खान्यानि शक गरै हाइपानो गणतन्त्रनि बिसिंग जे चलि तंगबा ब पार्टी माटी खलायका त्रिपुरा मथा पार्टी साबनि बागै चिनि आनि निनि जतनि बागै अ फाइट ओ जे ताबुक जे विधानसभा इलेक्शन चलि तमनि अब बुबागरानि युद्ध सिमिया आनि महेन्द्रन युद्ध सिमिया अब जतनि चिनि युद्ध आमनि बागै ताखोक्ताय बुखोक्चं नर नगै तंखना थाङो अमरपुर चीन बुबागरानि बिसिं त्रिपुरा हावो त्रिपुरा राज्यो केबो सामं काहाम खाइमेया राजबंश बिसिंग चीन वीर विक्रम किशोर मानिकबो जतन बरक राजबंश जतन काम काहाम खाइ थाङो हाइपान से ताम खाइका चीन बुबागराना पायजामा कसम सुमरि वइ जुतानि माला काने वइ मास्क सुबोय चीन बरन खाखला लाथिरि खनाब्ले चीन बरन खाखला लाथिरि खनाब्ला जों दुख नांगे दा बुबागरा लाथिरि जमनि बुबागरा खलति मुसु जमनि चीन बरन रेवो आमनि बागै जे त्रिपुरा मथानो जे बुबागरानो हिनाय त्रिपुरा मथानो चिकन पार्टी हिनायनो जों फाइनाय 16 तारिखो आंध्र समारिवो बुदिवै बरनो जवाब नाय ताखौताय बखौचं नर रेडी दा तंबाय आमनि बागै फाइनाय 16 तारिखो अमर तुयो बुदिवै जों 2 तारिखो हंगा कानो चिनि 29 कृष्णपुरनि विधानसभानि इंगै बुबागरानो जों गिब्रिनाय नर बरक चिनि जतनि पाल फानकाय आमसुनो ककसारै बुबागरा लं लेप ग्रेटर त्रिपुरा लेन लं दातिना मानथुन त्रिपुरा दा फाइग्लक तंथुन हामबाय